देहाया लुबैयो न'खराव सानै साख्रि मावनाय फिसाला दङ आखाइफोरा बांद्राय आं मोना गोदो आं नोंसोरखौ जाहोबाय दा नोंसोर आंखौ जाहोनांगौ नङाना फैगौ समाव आं फैगौ दे गासैबो जोबा नों जोंनि फिसाला नोंनि मोजांखौ सायख'ना बिबारा जोंनि सायाव रांखान्थियारि अनसुंथाइनिफ्राय जानगाराव थानांदों बर'नि मुंदांखा थियेटार सोरां मन्जुआ कर'ना सन्देरनाय थासारिनि गेजेरावबो फावथिना हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव ओंखारबोदों 1974 मायथाइयावनो आथिखालनि बजालि जिल्लानि लेसेरायाव बर' रावनि मोनसेल' थियेटार सोरां मन्जुआ बोसोरनैनि उनावनो बे मुंदांखा थियेटारा सनाथि मायथाइयाव फालिगोन गुबुन गुबुन जेंनाफोरनि गेजेरजों दिनैसिमबो बे सोरां मन्जु थियेटारा रायजो राजाफोरनो फावथिना दिन्थिबोनानै गावसिनि थामोनथाखौ फोथांनानै लाखिबोदों नाथाय सरकारनि रांखान्थियारि अनसुंथाइफोरनिफ्राय जानगाराव थाबोनांदों लेसेरानि चन्द्रकान्त मोसाहारि एबा बर' रावनि बे मोनसेल' थियेटारा कर'ना सन्देरनाय थासारिनि गेजेरावबो फावथिना हारिमुखौ फोथांनानै लाखिनाय चन्द्रकान्त मोसाहारि सरकारारि अनसुंथाइनिफ्राय जानगाराव थाबोनांदों कर'ना सन्देरनाय थासारिनि थाखाय रायजोनि गोबां थियेटार हान्जाफोरा बन्द जानायनि उनावबो सोरां मन्जु थियेटारा रांखान्थियारि आंखालनि गेजेरजोंबो गावनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव ओंखारबोदों दासिम मोन 14 फावथिना दिन्थिफुङाव बिथांमोनहा नायगिरिफोरनि बाख्नाय जादों सिन्दुर आंनि बिफाखौ लाफानानै गासै मोनब्रै समाजारि फावथिनाया नायगिरि रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो हादों सोरां मन्जु थियेटारनि दिहुनगिरि चन्द्रकान्त मोसाहारिया दुखु फोरमायदों दि रायजोनि गासै मोनजि थियेटारफोरनो सरकारा 10 लाख राङै रांखान्थियारि अनसुंथाइ होदों नाथाय बर' रावनि मोनसेल' थियेटार सोरां मन्जुआ खावलायहरनायनि उनावबो बे रांखान्थियारि अनसुंथाइखौ मोननो हायासै बिनिखायनो रायजो सरकारनि गिबि मन्थ्रि आरो हारिमु मन्थ्रिनिसिम सनाथि मायथाइयाव सौफैनाय थियेटारनो रांखान्थियारि अनसुंथाइ होनांगौ होननानै खावलायहरो बे सोरां मन्जु थियेटारा 1977-1975 इयाव आं जन्म होदोंमोन गामिया जाबाय लेसेरा पाठशालानिफ्राय खोलाहा 6 किल'मिटार गोजानाव दा इयाव जन्म होनानै दिनै बहुद खस्थ'नि गेजेरजोंबाबो आं दिनै 48 बोसोर आथिं होबाय गोलैफैबाय आगोन होबाय गतिके बेयाव बेनि गेजेरावथ' जथेस्थ' खस्थ' थाखागोनानोखा मोनसे अनुष्ठान जुदि गायसननो गोनांब्ला दैदेननो गोनांब्ला खस्थ' थाखागोन थानाय बोसोर कर'नायावथ' सोलिनो हायाना सोलिनो हायाखै होनना भुल गैया ओरैनो जाब्बा जुब्बा खालामनानै मोनसे मोननै बेन्डार गायदो गायनानै आरो ज्राब दोनबाय कमप्लिट सोलायनो हायाखै दा बिदि थेवबो सोलिदोंमोन आरो थांनाय बोसोरावबो 10 लाख रांखौ आं मोनासै मानोना आंबो दरखास्त होदोंमोन खिन्थु आंनो मानो होदिया आं बुजिना मोनासै जानाय एसामिस थियेटार एसे 17ताया मोननायसै आंनिया गोमादो मोनासै आं जाहोनखौ मा होननानै सानो जाहोनखौ मा होननानै सानो मानो माने खोन्थानो हादों आंबोथ' होदो मानो होदो आंनो इखौ आं मिथिसलिया आरो सरकारखौ मा खावलायो सरकारखौ खावलायनो माने दाथ' आं द्वितीयबार खावलायो जाहाथे आंनोबो एसे इला द्वितीयबाराव होयो बेखौ सानदों आरो गोदानै आं नथि पत्र होनांगौ जमा होगोन जमा होनायनि उनाव बिथांमोना आंखौ मा सहाय खालामो बर' हिसाबैसो माबा बेलेग सानखो ना मा सानखो आं बुजिना मोनलिया आरो दा जेन' इसोरखौ आं सिन्था खालामदो जे जोंहा असम सरकारा होआखैबाबो दिनै बर' सरकार दं बर' सरकारा जुदि अनोब्ला होमबानो सोरां मन्जु थियेटारा थांनानै थागोन मानो होनोब्ला जुदि एसामिस थियेटारा जुदि 17ता थियेटारनो जुदि 10 लाखै होनो हायोब्ला बर'नि भितराव एकमात्र सोरां मन्जु थियेटार बे थियेटार मोनसेखौ दिनै जोंनि बर' समाजनि गोलाव गेदेर मानसिफोरा मानो दिनै नायफिना आंथ' मथा मथि हारसिं हिसाबै बे कालसारनि थाखा फैनायखौ आं 10 लाख नङा इनि अभारसो मोननांगौ बर' हिसाबै कालसाराव थाखा फैसा फैनाय हासै बर'फोराथ' होनांगौ आंनो खिन्थु दा बर'फोरा आंखौ दाबो नायफिनाखै होनना बुंबाबो खुनु गोरोन्थि गैया आरो बांद्राय बुंनाय जाया लादों सिन्दुर सोर आंनि आफा बेनिफ्राय दा लाबाय मन्दिरानि मोदै बे गांथां लानानै देग्लाय ओंखारबोदों आरो साबसिन नायजाब हिसाबै माबा नायजाबा सिनायथि साबसिन बुस्थुखौ बाबा आं दा एखौ बुंनो हाया हयथ' रायजो राजानि सायावसो बबे गांसेखौ मोजां मोनो रायजो राजायासो मिथिगौ आरो बेखौ आं हामदो बे गाज्रि जादों बेखौ बुंनो हाया बाबा रायजोआसो नायगोन रायजोनि अनसायनायखौ माबायदि मोनदों रायजोनि अनसायनायाथ' दा लादो जथेस्थ' मोजाङैनो लादो
कर'नाबाबो मोजाङैनो जिखिनि पेन्डेल थांबाय रायजोफ्रा मोजाङैनो लादो माने दिनै 15टा माबा पेन्डेल जाबाय माने 15टा पेन्डेल जाबाय जिखिनि मोन्दों माने बहुत सापर्ट मोन्दों लैहोर लैहोर माने जेसेबां माने लकडाउन हिसाबै फैगोनखौ जों आसा खालामाखैमोन माने ओरैबायदि सापर्ट खालामदों जों गोजोननाय मोन्दों आरो माने मोनफ्रोमबो पेन्डेलाव जोंखौ ओरैबायदि सापर्ट खालामदों बयबो फैदों आरो बहुत मानसि जादों माने मोनफ्रोम पेन्डेलावबो मानसि जादों आरो बहुत सापर्ट खालामदों बेनि थाखाय आं माने रायजोफोरखौ धन्यबाद होयो आरो माने थेंक इउ बावो बिदिनो जोंखौ थुलुंगा होयो मानो होनबा जोंथ' बयबो कालचारनि मानसियानो जेनेबा कालचारखौ फोथांनो थाखायसो आवगायबोयो नङा होमबा बेनिखायनो जेनेबा जोंखौ बिदि थुलुंगा होबाय थाथों जेरै बे जेनेबा थियेटाराहाय सोरां मन्जु थियेटाराहाय दिनै चन्द्रकान्त मोसाहारि आयंआ जेनेबा जेरै 48 बोसोर दैदेनबोबाय जेन बिदि आवगायावबो जेन बिब्दिनो दैदेनबाय थाथों दैदेननो हालांथों बेखिनिखौ जेनेबा सुबुं समाजा जोंखौ अनसायनाय होयोब्ला जों गोजोननाय मोनगोन आरो होदोंबो आरो होबाय थाथोंखौ आं आसा खालामो आरो जेरै आसाम सरकारनिफ्राय जेरै एसामिस थियेटाराव जेरै होदों जोंनि बर' थियेटारा जेनेबा दिनैसिम जेसेबां थियेटार ओंखारदों मालाबाबो माने लास्टिं जाना थायाखै माने जा मोनसे दं बे सोरां मन्जु थियेटारानो दङ बेखायनो आंनि खावलायनाय जेसेबां गोदोर सारफोर दङ बिसोर जेन अनसायो जोंनि सोरां मन्जु थियेटारखौ जे आजावना लायो आरो जोंखौ जे सापर्ट खालामो अनसायनायखौ जे जोंनोबो होयो आयं चन्द्रकान्त मोसाहारिजों जे कानेक्ट खालामनानै जे जेनेबा बेफोर अनसुंथाइफोरखौ जेन होयो आं बेखौनो लुगैयो मानो होनोबा नोंथांमोना अननायजोंसो जों माने फोथांना लाखिनो हागोन हारिमुखौ बेनिखायनो बर' हारियाबो जौगानांगौ गुबुन हारिया जेरै जौगालांदों बिदि नङा जे बिसोर हारिल' जौगानाङा बिदि नङा बिसोरबो जौगानांगौ जोंनाबो जौगानांगौ थुलुंगा होलायनांगोन होमबासो जों जौगानो हागोन आं बेखौनो खावलायो आरो बेनो खावलायनाय मानो होनबा दा जेरै लकडाउन थेवब्लाबो माने थियेटाराबो सोलिगासिनो दं फिल्माबो सोलिगासिनो दं नै एबार बोसोराव थ' आं सानो बयबो मास्क लानानै फैयो सेनिटाइजार इउज खालामो आरो मेनटेन जेन खालामो जिरायनानै जेनेबा श' नायनायफोरावहाय आरो बिदिनो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ सापर्ट खालामो आं बेखौनो गुरै खावलायनाय थाबाय